Hello friends, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel गोसो गैयाबा बरायग्रोनाय थाबाय। ओमफ्राय जों दिनैहाय माने मागोनि पार्टी खालामनाय आरोना गाइस। दिनै एकदम जों साथामजोंनो पार्टी खालामगोन गाइस। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना गाइस। एकदम दिनै भिडिअ मजा जागोन एकदमबारे। तो गाइस नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर। So guys let's यो संसै आरोना गाइस। जागायनोसै जोङो एकदमबारे लगाय आं दासो नै बेयाव संसै गाइस एकदमबारे इयुनदां खामसै जोङो नै संसै नै साराया जि थिख्लुयो दैया जाबाय पियास या आलु रेडि गाइस दंखायो दायो नै न' सिङाव दद' दोङो दद' एकदमबारे जों साथामजों दांसै आरोना गाइस एकदम गोथाव जाबाबो जायाबाबो होखावनोसै गाइस संनाया एकदम होनोसै सारायखौ गाइस बे सावना खारबाय जानांगोन अदाबाबो गाइस एथ' सावनोसै जावनोसै खान्थाय एवनोसै नै हांगार नांजोबबायलै बा माला मोनगोन नै गाइस एकदमबारे दिनाथ' मेरा ससमा के दारे माखो तो पहले पर गया एकदम देख रहा है यार ना सुंदर देख रहा है यार कैसा देख रहे मेरे को कमेंट सेक्शन में जरूर बताना गाइस एकदम बारे ओह हीरो लग रहा है मुझे हीरो हीरो ससमा का नाम भी रखूंगा गाइस खुशी ओ चला दाल अरे भाई मसाला तो डालो जल्दी यार अरे डालो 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 जल्दी डालो अरे टेस्टी होगा मसाला डालने के लिए टेस्टी टेस्टी ओ माय गॉड अरे भाई नु यार ना नहीं एकदम खोमसि ना नहीं ओमफ्राय हाय ओ माय गॉड कितना टेस्टी होगा रे भाई आसु सुनने नंबर के जो गाइस मजा होने वाला है जो तो बारे माग भी के खाना बस मजा होगा गाइस मजा ओ नै गाइस संग्राया जोंनिया नै मोजां नायना लाखाय एकदम बिसोर संनो आंथ' संनो रोंखाया गाइस जानोल'सो रोंगा आङो जानोसै आरोना गाइस एकदम नै माबा अमा बेदर टेस्टी जादों टेस्टी अब यार ना गाइस एकदम बारे नै होखावगासिनो थान्दा थान्दानो एकदम गुदुं गुदुं होखावदो गाइस होखावदोलै मा आखार जाजोबो दा अमा बेदर एकदम जादो जाबाय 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 नै एकदम खानाया बेदर दालि रुना रुनि दांगासिनो दं आरोना मजा जादों मजा बुरा खाव जादों नै जाबाय अमा ओरैबायदि जाखायोना अमाखौ मार मोजां मोनखायो जानो खाथामजों लागावगासिनो जोङो हाय बोलो यार ओ ओइ खासे ओ बरा जादों एकदम बारे मजा जाय आधा केजिan भी itu ya खावा पड़ना है 1 केजी क्या आधा केजिan भी है अरे आधा केजी बा खावा पड़ भी तो आधा केजी एक लाये जानो नाला तुम्हारे ने जानो लाले जाना लगा शे जाना लगा खाने जाना ला 1 केजी भी तुम जाना है एकदम the next day